हेलो लोगोफोर, गुड मर्निं। मा होनो फुंजानि आरोना लोगोफोर आं दिनै मानि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों थारमाने टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ। स' मानि थाखाय भिडिअ लाबोगोन, आं सासे आब'नि थाखाय मा होनो भिडिअ लाबोनो नागिरदों आरोना बागै। बेनि थाखाय मा होनो बेयो मा बुंफ्लांदोंमोन, मा गोरोन्थिजों बुंदोंमोन, बेयो गावनि गोरोन्थिखौ निमाहा बिफिनबाय आरोना लोगोफोर। बिथांनि भिडिअ क्लिपखौ नायलांबानो जाबाय। मा होनो बिथाङा मा बुंनानै फोरमायफिनखो, मा बुंनानै बिदिनो निमाहा बिफिनखो, बिथांनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर। स' आं बिदिबा स्टार्ट खालामसै भिडिअखौ। एग्जामनि सोमोन्दै सानै गथ'साफोरनिया सासेना इंलिश सासेना असमिया रावजों फैदों होनदोंमोन प्रश्न पेपारखौ। बियो गावसिनिनो गोरोन्थि जादोंमोन। आंबो सोंहरखादोंमोन फर्माव गोरोन्थि खालामदों नामा, एप्लाइ खालामनायाव गोरोन्थि जायोबा बिदि फैयोनो, बर' बा बर', हिन्दी बा हिन्दी, इंलिश बा इंलिश अपसनखौ सोलायनांगौ होननानै सोंहरदोंमोन। ओमफ्राय गोरोन्थि जायाखै होनदोंमोन, नायस्लाबाखैमोन बिथांमोना। ओमफ्राय आं दा थांनानै नायबाय, एबसुनि आफादगिरि बिथांमोनाबो बुंहरबाय, थां नों फर्मखौ थांनानै नाय नोंनि निजे मेगनजोंनो, अब्ला माया गोरोन्थि बेखौ नुगोन होननानै। ओमफ्राय दा गावसिनि एप्लाइ खालामनायानो गोरोन्थि जादों आरो एसामिस लिरदों। जाय बिथांखौ एप्लाइ खालामनो होदोंमोन बे बिथाङा थिसननानै हरदों जानो हानाय, बेखौबो जोङो दुसिला, माने खालामफ्रांदों जानो हानाय। दा नेक्स्ट बाराव जायफोरनाखि बिथांमोनहा नवोदया एग्जामनि थाखाय एप्लाइ खालामनानै होयो, एप्लाइ खालामो, बेफोर बिथांमोनहा जाहाथे गाव मा लेंगुवेजजों लिरगोन बेखौ बर' बा बर', एसामिस बा एसामिस, हिन्दी बा हिन्दी, इंलिश बा इंलिश बे अपसनखौ सोलायनो दाबाव, बयबो बेबायदि गोरोन्थिखौ दामाव। जाहाथे आंबो भिडिअ बानायग्रा मानसि, सोरबाया बुङोबा आंबो बानायखानांगोन बा बानायाबाबो जानाय नङा। दा आंनि सायाव आं जेनेबा आं गोरोन्थि राव बुंफ्रांबाय, नोंथांमोनहा गासै नवोदया स्कुलनि गायसनगिरि बा सामलायगिरि सार मेडाममोन आंखौ निमाहा होयो, गावनिनो हारिनि साननानै आंखौ जाहाथे निमाहा होयो, जाहाथे आंनि गोरोन्थि राव बुंफ्लांनायफोरखौ निमाहा होयो। आरो नेक्स्ट बाराव जाहाथे बयबो बिथांमोनहा एप्लाइ खालामनायाव बेबायदि गोरोन्थि मावा आरो रावबो बेबायदि गोरोन्थि राव बुंफ्राङा, बिनि थाखाय आं दिनै बयनिसिमबो निमाहा बिबाय।